हेलौ गाइस नै जोंहा दिनै हानि फाट्टा मोनगोन नालाय बेखौ आङो भिडिअ आपल'ड खालामनो नागिरदों नायलांबानो जाबाय। मानसिफ्रानो बिराद दङ। नै हा फाट्टा लांग्रा मानसिफ्रा बिराद बुरजा। नै हा फाट्टा जमग्रायानो। এতিয়া মই অনুৰোধ জনাইছো শ্ৰীযুত অতিও বড় UPPLৰ কচুগাঁও ব্লক কমিটিৰ সেক্ৰেটাৰী এখন ফুলা মালনাৰে সম্বৰ্ধনা জনাবলৈ অনুৰোধ কৰিছো। सोरगिदिं नै जेरैबो हा फाट्टा लांग्राफ्रा